बे सल'आ मानै सिखिरिनि। सिखिरिफोरनि मुङा राजा आरो रानिमोन। राजा आरो रानि मानैबो फांसे समायना बिफांनि बिबारनि दालायाव थायोमोन। मानैबो जयै थानानै सुखु दुखुआव हेफाजाब होलायनानै समखौ हालो दैलोयै बारहोदोंमोन। जयै थालायनायनि गेजेरजों बिदिनो बिसोरनि गेजेराव अन्नाय आरो मोजां मोनलायनाया सोमजिलांदोंमोन। बिसोरनि मोजां मोनलायनाया बारानिफ्राय बारासो जालांनो हमदोंमोन। सानसे बिसोरनि मोजां मोनज्लायनाया ओरैबायदि थासारियाव सहैदोंमोन दि मासेया मासेनि अनगा दान्दिसेबो जुदा थानो हाया जादोंमोन। सानसेखालि रानिया राजाखौ बुंनायसै, नों आंखौ नेवसिलांनानै गुबुन सोरबा अनजालिजों बिरलांफायोब्ला आं माबोरै थांनानै थागोन सना होननानै। राजाया बुंनायसै, आं नोंखौ नेवसिलांनानै गुबुन सोरबा अनजालिजों बिरलांनो नागिरोब्ला नों आंखौ हमथानानै लाखि सना। रानिया बुंनायसै, आं नोंखौथ' हमथानानै लाखिनो हागोन सना, नाथाय नोंनि बै अनजालिजों बिरलांनो नागिरनाय गोसोखौ आं हमथानानै लाखिनो हानाय नङा। बे बाथ्राखौ खोनानानै राजानि गोसोआ जोबोर दुखु मोननायसै आरो बिनि मेगनाव मोदै बोहैनो हमनायसै। बिनि उनाव राजाया गावनि गांखं मोननैखौ सिफायनानै लानायसै आरो गावनि गांखंखौ सिफायनानै बुंनायसै, सना, आं नोंखौ नेवसिलांनानै बिरलांनो गोसोब्लाबो दिनैनिफ्राय बिरनो हानाय नंलिया सना। बेखौ नुनानै रानिया रुखु रुखु गाबनायसै आरो राजाखौ बिखायाव गोबानानै लानायसै। बेबायदिनो सानसेखालि बैसाग दाननि मोनाबिलि, जेरैबो खोमसि साग्लोबदों। बारहुंखा फैनो थाखाय जेरैबो ग्रोम ग्रोम ग्राम ग्राम सारन्थाइ मोफ्लामनायजों सोगोमसारदों। गासिबो सिखिरिफोरानो गावनि थाग्रा खुलिखौ गारनानै रैखाथि गोनां जागा नागिरनानै फांसे बिफांनि दन्दराव हाबसोहैजोबदों। बारहुंखाखौ गिनानै रानियाबो राजाखौ गारनानै बै बिफांनि दन्दराव हाबसोनो थाखाय बिरलांनायसै। राजाया दिनै खैफोदनि समावबो गोसो जाब्लाबो बिरनो हालिया। बिरलांनोसै समाव रानिया राजानि सिगाङाव बुंलांनायसै, आं थांनोसै सना, नों थादो, आं नोंखौ लांफानो हानाय नंलिया, आं थाबैनो फैफिनगोन सना। बेनि उनाव गोबारै बारहुंखा फैनायसै, गासैखौबो सिलिंखार खालामलांजोबनायसै। सिखिरिफोरनि थानाय जायगाया गासैबो सिलिंखार जालांजोब्बाय। अखानायै रानिया गावनि थाग्रा खुलिसिम फैनायसै। फैनानै नुफैबायदि राजाया थैबाय। बेनि उनाव रानिया गावसोर थाग्रा बिफांनि गांसे बिलाइयाव राजाया थैना थांनायनि सिगाङाव लिरनानै गालांनाय गांसे लाइजाम मोननायसै। बे लाइजामाव लिरनाय दंमोन, नों आंखौ गारनानै बिरलांनाय समाव बुंलांनायमोनब्ला फंसे बाथ्रा, नोंनि अनगा आं बिरलांनो हानाय नङा, अब्ला आंखौ फोथैनो हानाय मुलुगाव बारहुंखा गैयामोन सना। सल'आ एसेनोसै, गोजोन्थों। आंनि फैनो गोनां भिडिअफोराव आरो फिन खेबसे नोंथांखौ लोगो मोनबावगोन। गोजोन्थों, बाय बाय, खुलुमबाय।